हाय लोगोफोर नैबे समाव आङो सानजौफु समनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालि जथुमा सराथि मायथाइ फालिथाय आरो लोगोसेनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन नैबे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 24 आरो 25 खालाराव बिथांमोना बे जायगायावनो नैबे मेलखौ खालामदों आरो लोगोसेनो बिथांमोना दिनै 25 खालार नैबे जिल्ला हिसाबाव बिथांमोना डेलिगेट सिजन बिथांमोना जिरायखांबाय आरो माखासे मावनो गोनां बोसोरसेनि जे मावथांखि बे मावथांखिखौ बिथांमोना दिनैनि डेलिगेट सिजननि जोहै बिथांमोना पास खालामना लागोन आरो नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिगोन बारा गोबाव खालामला दा नैबे गेवलां मेल जागासिनो आलासि बिथां रमिय' पि नार्जारि बिथाङा फैदों आरो लोगोसेनो नैबे डेलिगेट सिटिं जिरायनायाव बिथां फनिन बर' बिथाङाबो आलासि महराव नुजाथिफैदों आं नोंथांमोननो जेसेबां हायो नैबे आंनि फिसा केमेराया जेसेबां हायो केपचार बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आङो दिन्थिनो थाखाय आवगायबाय थौ लोगोफोर नोंथांमोननो आं बारा गोबाव खालामला बेनि नुथायखौ दिन्थिनोसै लोगोफोर नैबे समाव आङो नैबे गेटनि सिङाव हाबबोबाय माने थामहिनबा नैबे जाय जायगायाव मिटिं खालामदों बे जायगायाव मेन पेन्डेलसिम सफैबाय बेवहाय समायना डिजाइनजों बिथांमोना नैबे गेटखौ बानायदों हयथ' बियो जोबोद समायना नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायबाय था बेखौ माबायदि बिथांमोना औवाजों बानायदों आरो लोगोसे डिजाइन बे डिजाइना जोबोद मोजां जादों हयथ' जोंनि गेजेराव नैबे जिखुनु माने ट्रेनिं गैयालासिनो नैबे गावनि एक्टिभिटिसजों बिथांमोना गावनि जे सान्थिजों बिथांमोना बेखौ बानायदों अब्ला बेवहाय डिजाइनार हिसाबैबो बर'फोरा जोबोद गोजौआव होनानै आं सानो नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनि नैबे बानायनाय डिजाइन थामहिनबा बेनि क्ल'ज आप खालामनानै बे गेटनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगासिनो
60 मायथाइ फालिथायाव बेवहाय जोङो ओंखाम जानो थाखाय रेडि जादों अमा बेदर होनना बुंदों ओंखामखौ मोनथ'आ so excited चन्दन दं बिथां आरो लोगोसेनो मतिलाल बिथाङाबो दङ आरो बिथांजों फैफानाय बिथाङाबो दङ नेगासिनो वेट खालामगासिनो दं मोनथ'आखै नायनोसै वेटिं लाइनाव